Hai logofood, good morning खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियाव स्कलारसिप लाब Mama gerangan dia semua bakalan deh so नोंथांमोनखौ गामियाव स्कलारसिप लाब बरायनाय बावहरनाय थाबाय स नोंथांमोना इन्टारेस्टेड भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो मा मबाइलखौ जिलायनो जुजिदो Nih Mama Baba ha Baba ha Dini bini nam doननायनि न nam doननायनि फुजा होदो हेहे nam doननायनि फुजा नै बेयाव सा फुदुंगासिनो जोंहा लोंखांबाय आरो खनसेबाव फुदुंदो हेहे Mama नै थिं केमेरायाव नाय इथिं नाय हा नुबाय So logofood दिनै मामानि फुजा होगोन Baba Boleh? Aji. Ini baik Ada baik. Nai nangan. Hai Ada yang muka kede ini, ada muka kede. Maigong kede ini. Lapian yang para menjadi. Nah, langbar mau berat video kamu apa? Nih, raja ya, mai jabde. Delegasi ini mulai. Dini ini nam dan bay. Kriti awari, Kriti. Nah, Kriti, Baba, Baba, Kriti, bes, istirahat siapa nih? Ini lokal tiket. Này bên trên mấy con kami bedain thằng ini đây juga menambil ini lokal kami Romo Mandir Đây sini apa dia? Panggung klub. Này Romo Mandir Terkenal namin berapa sama. Di veranda. Biasanya. Ini lima. Rumah di sini kayak nasi nih. Mani? Halamannya itu ya. Rumah dia. Rumah di sana. Rumah di ke siapa maksud dong? Siapa dia le? Nih sini hangrabadi gini enggak sini. Tangsakan ada tangsakan ngomong. Macing langgeng apa? Kuti ke. Ayo apa? Ini sini. Nayam. Tentang nasi yang landang ram nih. Mau di praktis kalau nggak sini. Baca apa kan aja fina nggak niyo. Sekarang kaza ya. Rider aja ting malang kaya. Madang sampai naik selama ya bu. Ento, ayo. Mati, thằng nào mati, khởi bớt này mày. Đây này đi mà đây này.
दैमा नुबानो जि दुगैनो लुगैखायो आं मोजां मोनो उम आं इसे मम'सो खावनानै मिनिजागासिनो दङ नै बिथिंजे थांनो लुगैयो दैमानिथिं खाथि मोनानि साहा लोंनोसैलै जोंहा बाथानि साहापात फैलाय मा गोदौदो गोदौदोब्रा मोजां मोजां नंगौ बेरायनो थांलायनोसै नै मोनाबिलिनि ओमफ्राय इसोरनिथि जि गरमसो नाङो आरोना ओमफ्राय दा सुइटार गाननायखाय जि गरमसो नांसोदो बङाइगाव स्टेशन भट जागासिनो भट इउनियननि नैलाय बङाइगाव स्टेशना नै बाजार खालायो जों बेयावनो ओइ बे किड्स वार नै जोंनिया गस्ला सिलायो नै कट सिलायो नै जि मोजां मोजां कट दङ लाजिदों नोङो मैया नै बङाइगाव टाउन नैबे दंया बायसासो माथो हाय मादै हाय नुवाखै नै बाबा मामा ओइ नै ओइथिं नै दुस्थु बालिया बङाइगाव बेरायगासिनो जोंहा बाजार ना dulu जा मोजां गस्लाफोर दोङो ना lihat lugide ayo ziar aram sendal dongstoyo teman beria ijang naman sih berang माइबा माइबि बायना फैदों माइबा माइबि नै जोंना गोरों सानैया थांग्रोबाय सिगाङाव बुट नांगौबा नै माबे मोनसेयाबा मोजां जागोन मा नांगौ लानोसै नै जोंना शपिं खालामग्राफोरा गासैखौबो मोनजोबखायो नै जि नांगौ खालामखांबाय जोंहा शपिं गाइस नैबे बङाइगावनि पार्क फिसा बेयाव बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय दायो बेरायखांबाय बारा एसां नायनो जायगा गैथ'आ आरोना बारा दा मोजां खालामथ'वाखै उनावलागै खालामगोन वाकिं जन थाबायनाय जन माथि ओइ मोनसे ए मा आंखौ पार्कआव सोलासिनो वाकिं जनावसो सोफैबाय ओमफ्राय नै बेयो ए नै बिथिंजाय दोङो आइ लाभ बङाइगाव दोङो आरोना बिथिंजाय नै स' ओमफ्राय दायो जों नायखांबाय ओमफ्राय थांसै जोब्बाय लोगोफोर